वाह हांग्रिमोनदि वाह बेफोरबायदिसो गोथाव संनानै जाहोनांगौ दा अब्लासो हौवाफोरनि गोसोफोरा मोजाङै थायो हा गोसो मोजाङै थाजानो लुगैयोबालाय गोथाव लाबोनानैबो होफैनांगौ आरो गोथाव जानो लुगैयोब्ला गोथाव लाबोनानैबो होफैनो रोंनांगौ इस खोथाया हले डेन्जार जाथारबायलै हांग्रिमोनदि नोंबो आंनिनो सोलोंबाय नोंबो गुड जोबोद मोजां आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोरलाय ओंखाम जाबायना जायाखै जोंहा जाखांबाय दहायनो मानोथो जाग्रोनानै थानांगौ जाखोब्रा नों हो आंखौ नेबानो जायोमोन ना मोखां नायलाय जागौमोन जों नोंजों मोखां नायलाय जानो थाखायनो नोंखौ नेनानै थायो आं नोंहासो एखनब्ला जाफैयो एखनब्ला जाफैया बेनिखायनो दाना आं नोंखौ नेनो गारबाय आच्छा बारु थाइबानि लारु थिगानो जादों दे नेलायाबाबो जागोन आदा नारजि बुदां आरो दुम्फामोननि खिथुआलाय माब्रै जाखो मिथियालै माब्रै जानानै दङथाय देखायासै माथो आं दुम्फावनि खिथुखौ नायनो बिदोंमोन नाथाय दुम्फावा देखायासै लाजिया नों अमा राजा मालायनि खिथुखौ नायनो बिनो हा नों जेरै मालायनि खिथुखौ सोंदों बेफोरबायदिनो आंबो खिथुनि खबर होनो थाखाय खिथुखौथ' नायनांगोन ना आं गाज्रि गोसो लानानै नायनो बियाखैना खिथुआव पाइप लगायलायनानै उदैनिफ्राय खि दिहुनलायनाय बेनिखायसो आं खिथुनि अबस्थाया माबायदि बेखौ नायनो बिदोंमोन दा ओंखाम जानायफोराव बेफोरबायदि रायलायनोबो मुगैला नामाथाय बे मानसिया माखौ मुगैलाबायनांगौ जाखो जाय बुस्थुखौ जादों बे बुस्थुआ ओंखारफिनदोंसो दा बेखौनो मुगैयो नामा दा बायदियाव खिखौ नायनानैबो ओंखाम जानो हायोब्रा आं देहाय माबार जादो उन्दुनांसिगौ आंहा नै नङालायनो आंहाबो दुखु जानो दं दुखु जानोनो बावगा थलायनानै दं आं दासान्दि मा दुखु आद्रा थानानै दङ नोंनालाय मानसिनि जिउआव दुखुआ मालाबा जोबनानै थागोन नामा बयनिबो जिउआव दुखुआ मोनसे नङा मोनसे एसेबाबो ससेबाबो आद्रा जानानै थाखायोब्रा रावनिबो जिउआव दुखुआ लांदां जानानै थाया बांद्राय मेल होबाय थानांला जादो ओंखामफोरा थाब जाखांनानै बेसेबां हायो दुखु खालामबाय थाबानो जाबाय दुखुथ' आं खालामखागोन नाथाय दुम्फाव नारजि बुदांमोननि खोथा साननानैनो दुखुखौनो बावगा थलायनानै दङमोन आं आरो मोनसे खोथा ना बे बमब्र'आ साला बबेनिफ्राय मोनखोब्रा निउसखौ दुम्फावा जोंखौसो सानगासिनो दङ थफिरामखौसो आरो आंखौसो नोंसोर सानैनि गेजेरावनो सोरबा सासेया जागोन आरो बा आंनि सायाव फोथायनाय गैया नोंहा नोंखौ कि फोथायजालाबायोहाय नंगौब्रा हांग्रिमोनदि आं निउसखौ बमब्र'मानो हराखैब्रा सोर जाथावथाव बेबा आरोलाय सोर जाथावथावसै बेलाय बैनो थङालियानो जागोन आरो सोर थङालिया बे थङालि दाउसे देलायानो जागोन बेनो खोन्थाखाथारदों बेयो बमब्र'मानो नङाबा बमब्र'माया बोरै मिन्थिनो दे फोरमान गैयालासिनो मालायखौ बेफोरबायदि दाबुंलै हाफां मानि फोरमान नांलायगौसै बे दाउसे देलायानो खोन्थाखाथारदों बियो बिनि खुगायासो मोननै मोनथाम दाथ' बमब्र'माया गाबोन नोंखौ इन्टारभिउ लाफैगोन मा होनगोन नों नारजि बुदां बे बमब्र'मायाबो बेफोरखौनो इन्टारभिउ लानो फैयोनालै निउस चेनेलाव जेबो निउसानो गैथारला नामाब्रा बिसोरनावलाय निउस चेनेलनि मानसिफोरालाय जानला मानला निउसखौनो होखायो माथो बे दाउसे देलायानोथ' जात खोनाबानो खोन्थाब्रबलाबायो खाफाल मोजां राबनासो बोरैबा 10टा खर'खौ मोनबाय राबननि जायगायाव सोरबा हिनजाव मानसिया खर' 10टा मोननाय मोनब्ला मा जागौमोन इसोरासो मिन्थिसिगौ आरो थाबैनो माहाजोन जानायनि खायदा बोरायखौ बाहायाबा जानाय नंलालै बेसेबांथो थोआ लोमा जिउखौ दैदेनलांबावनोब्रा एसे माहाजोनफोरनि जिउखौबो दैदेनना नायनि बेनिखायनो एसे खामानि मावनि र' हरबाबो साला उन्दुनोसो ओंखारबाय माथो आयु बाला हासुनो ओंखारथारलायबाय दा बे हराव हासुनो ओंखारनायखौ बाथारबाय आं दाय मासथिनि आयु बाला जिरायनानैनो थेन्थावबाय माथो गरायफोरासो गसंनानै उन्दुयो बे मानसि जानानै जिरायनानैसो थेन्थावबाय थाबाय माथो हे बाला बे थेन्थावनायावनो हासुनि र' मायाव हासुदोंलाय नों मानो न'सिङाव हासुखोब्रा नोंलाय आं बुंखाबायनो दा आं बायह्रायाव हारसिं थांनो गियो होननानै आंखौ फोजानो खोन्थाखाबायमोन ना आं नोंखौ मानो फोजायासै नोंलाय आंखौ नों एसेबां अन्थाव बाथाव उन्दुबायबालाय आंलाय नोंखौ बोरै फोजानो दे जल्दि गारिजों बे लथानि हासुदैया संख्रि गोबाब मोनामबाय गारिजों आयाव बाला आं थांनो गियोहाय मा गिबानो जागोन नामा गियोखायनोथ' आं लथायाव हासुदोंहाय न' सिङाव नङाबा आं बाहेरायाव हारसिं थांनानै हासुहैगौमोन ना साला गोदोबो न'आव बेफोरबायदिनो हासुबाय थायोमोन नामाब्रा नोंलाय माथो नंदों आं न'आवबो बाल्थिं लानासो हासुखायोमोन गारि थांलाय गारि थां आं हारसिं थाङा माथो जागोन आं दोनलांगोन जारलायाव गोलैफ्लांना लाखोब्रा आंबो मालाय लथायाव हासुलायनाय हिनजावसो मोनबाय होमबा
दाउस्रि देलाय हासुदैया गोजानाव गारैथों खाथियाव गारबा मोनामगोन जागोन दे नों आंखौ नाहरबाय थादो माखौ इसेबां गियो माया लांगोन नोंखौलाय मोसा मुफुराबो नोंखौ जाया मानो दे गांसो जाग्रा जिब जुनारासो जागोन नोंखौ बेदर जाग्राफोरा जानाय नङा नोंखौ माला गारहरदोब्रा हासुदैया मा मोखां नायबाय थाखो आंनि मोखांखौलाय होमबा गारहरनोसै मा गारहरखोलै आफि आफा बिहावसो आफा मोनामजोब्बाय आफि हासुदैयालाय मोनामखागोनथ' आयो ओमफ्राय आम सरि दे आं हरखाय नुवाखै आयो जेबो नङा दे आफि जाफ्लांखायो हराबो जिबायदि खोमसिथार सिखावा फंसे गुब जोनानै खारबाबो नुनाय नङा आंखौ गाज्रि दामोन दे जागोन दे आफि दुगैनानै उन्दुहैनोसै आं दाउस्रि देलाय जाद जाद खालामबाय थायोलै नों आं खालामाखै माथो बे हराव आं नुयो आरो आंलाय हासुदैखौ जावसो गारदोंमोन दा बेवहाय बिहावसोआ फैगोन होननानै आं मिथियाना जाबाय दे जाबाय एबारनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै जारलायानो जोबनो रोंला मा मा जाबाय थायो आरो मा गसंबाय थाखो फैदो ना बेवहायनो गसंबाय थागोन थाया माथो गिनायफोराव ओम हरि ओम बा दासिमबो योगा खालामनायखौ गारथाराखै माथो मानसिया आयै आयै हासिबा बोरोलै माथो दोननाय जायगायाव हासिबानो गैया माजों सिथ्लाखौ सिबनांगौ जाखोब्रा आंलाय मायाव दोनदोंब्रा हासिबखौलाय दै मोसाबा बारसिन जासिगौमोनसो आंबो जायगायाव थानाय बुस्थुखौ नुसना हाबा बमब्रु फिसा नोंलाय मानो सिथ्लाखौ सिबलायखो माथो फुङाव सिखारबा सिथ्लाखौ आंसो बांसिन सिबखायो बेनिखायनो सिबबायब्रा बेलाय मा गोदान बाथ्रा हा बिहामजो फैबाय बिहामजोआ सिबगोन आरो नोंलाय मानो सिबनांगौ जाखो र' आं बिहामजोखौ फोजाहैनि आफि ओइ आफि नै माथो खिफिलायनायसो उन्दुनानै दङ आफि सिखारदो दे हा उन्दुनायावलाय मानो ससमा गोसोम गानलायनाय बेलाय सिखारदो आफि बमब्रु फिसायासो सिथ्ला सिबगासिनो दं बमब्रुमाया सिथ्ला सिबनो रोंलायो आरो हा न'खराव रावबो मानसि गैया नालाय गावनो सिबो मालाबा मालाबा ओंखाम ओंख्रिबो संनो रोङो होमबा औ रोंजोबो हा मानोथो जिरायनानै थाबावखो सिखारदो सिथ्लाफोरा सिबैदो थोरसिफोरा सुदो आरो आफि खोनासं हौवा मानसिफोरा सिथ्ला बासि गानो मोना हौवा मानसिफोर सिखारनायनि सिगांनो थोरसि लथा न' बांफोरा साखोन सिखोन जानांगौ सिथ्लाफोरा सिबनाय जानांगौ इस मानोबा गावनि फिसायफोरा जेब्लाबो गावनि बिसिनि थाखाय भगबान जायो इसोर जायो बेनिखायनो फुजिनांगौ आं मानिथाराहाय मा गावसोरखौ जुदि इसोरफोर बायदि फुजिजानो लुगैयोबालाय बिसोरबोथ' हिनजाव मानसिफोरखौ इसोर हिनजाव बायदि फुजिनांगौ ना आयै नों बांद्राय बिदि साननाङा मिथिबाय आं नोंनो माखासे गियान फोरोंगोन नों लाबानो जाबाय हाबाब आंनोसो गियान फोरोंलायनो ओंखारलायबाय माथो नोंहाय मानोथो इसेबां फुङाव सिखारनांगौ दे फुंनि उन्दुनाया बेसेबां गोदै नों मिथिया आरो हा फुंनि उन्दुनाया गोदैबानो उन्दुबाय थागोन आरो आं उन्दुबाय थानो हाया आफि बिखुंफोरा सासोगारो बेबो नंगौ फुङाव उन्दुबाय थाग्रा मानसिया थाब सिखारनो बाखायो दे होमबालाय सिथ्लाखौनो सिबैनोसै आं बमब्रुआ जुदि सिबदोंबालाय दे आफि गामिनि मानसिफोरा मा सानगोन बिहामजो गोदान जालायनानै सिथ्ला सिबाखै होननानैसो बुंगोन गामिनि मानसिफोरनि बुंनायखौनो मानिबाय ओरैनोबा आंखौ खावनानैसो लाबोदों हिसाबावथ' आं मोनसेबो मावनोनो नाङामोन जयै जानो नांगौमोन आं नाथाय नोंसोरनि बैसोखौ नुनानै माने नोंनि बैसोखौ नुनानै एखनबा अननो ओंखारो आरो जे आंनि आइखौ आं अनो दे सिखारदो आफि बेवहायसो योगा खालामगासिनो आरो आं दा बे हावसेनि सेराव माब्रै नुजानो दे मैया हराव हासुदै गारफ्लांना लानानै आयु दस्ति थादों माथो सिथ्ला सिबनाया मावनांगौलै बमब्रु दस्ति मावनांगौ मानो होनोब्ला मावनानैसो मानसियानो मावनाङो आरो मावनानैसो मोनजायो
जायनि जाहोनाव जों जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ। बेथ' नंगौलै भाइ, माथो स्कुटि गोदान लाबावबाय आरो खामानि नालाय खामानि होननानै मावबाय, फारागथि खालामालासिनो। मोजांनि बाथ्रा दे। आरो बे स्कुटिखौ आं सोमसुनि थाखाय लानानै होदों। बहाबा थांब्रबबा नांगौ जायोना। आच्छा, दालाय बहाथो थांनो नागिरदों? सोमसुनि बिफानि न'आव थांनो नागिरदों आं, माने बिहावसिनि न'आव। न'आवनो गायनानै दोननाय कबि, फुलकबि, बिलाथि गोजा, फान्थाव बेफोरखौ हैनो नागिरदों आं। बा, बिहावसोखौ अनसोगारो नामाब्रा नोंलाय? सोमसुनि बिफा नालाय आंनिबो बिफा, बिनिखायनो अनो आं। नै माथो आदैसो जांगिलाया ध्यान खालामगासिनो। औ, मालाय सेंग्रा जासिनगौबा होननानै मालाय फुंबानो ध्यान खालामबाय थायो। दे साननैसोनि उनाव नोंनिसो फंबाय बायदि नुसिगोनलै आदै जांगिलाखौ। नंगौ नामा? नंगौथ' आरो। दे होमबालाय आं फैबाय दस्ति, नों थाथ'दो नामा? दे दस्ति दे। आयै बमर फिसा, दासिमबो सिथ्ला सिबगासिनो दं नों? हाब बिहामजोआलाय? थै, बेफोरखौ लामा नायबाय थायो नामाब्रा? सिथ्ला सिबनाया जालायलांनोसै आंना। आयै, फोजाथारबायमोन आं बेखौ। र' नाहैनि आं मा खालामदों बियो। अमानो आदार होनानै फैगुलायबाय आं, थेवबो दाबो सिखाराखैना बे। आं मिन्थियालै, गाबागाव बिहामजो गाबागाव नाहैथां। र' नाहैथारनि आं, मानो सिखाराखै बे दाबो। दिनैबा मा गरम खबर फैलायलाय अफिसाव। हिनजाव खारलानिल' बाथ'रिखौ फरायनो बाबायलां। बेसेबां बाथ'रि फरायबावनांगौ जाखोब्रा हौवा हिनजाव दोनखारलायनायफोरखौ। एसे बेलेग स्टाइलनि बाथ'रि फैबाबो हामथारसिगौमोनलाय। बे अमा राजा सुवादा जेबो घथाला मावथाराखै नामाब्रा? बेखौनो हेडलाइन होनोमोन। एसे सिं खबर लाखुमानांगोन बे अमा राजाखौ। काला धनफोर दोनखुमादों नामा? एसे नायनांगोन, जानाय नङा। गैया मखस्थ' नालाय मखस्थ'खा। लेखाथिंबा आंनिथिं नायनानै आवरायनोनो मोना। दे जागायदो। नै सानजाबसे नै सानजाब नै ब्रै, नै सानजाब थाम द', नै सानजाब ब्रै दाइन, नै सानजाब बा जि, नै सानजाब द' जिनै, नै सानजाब स्नि जिदाइन, नै सानजाब दाइन, नै सानजाब गु नैजि। जायाखै, मोजाङै आवरायफिन। गेजेराव नों खोन्थानानै होनांगौब्रा जायफोरखौ बिदा। आं खोन्थानानै होबा नों माखौ रोंगोन? दे फार्स्टनिफ्राय मोजाङै आवरायफिन। बिदा, गेजेराव मिथियैखौ खोन्थास'नानै होनांगौब्रा, नङाबा आं बोरै मखस्थ' लानो हानो। दिनै बावले मेथामेटिक्स सारा जोंखौ थिखि बुगोनलै। आच्छा बारु थाइबानि लारु खोन्थानानै होगोन दे आवरायफिन। नै सानजाब से नै सानजाब नै ब्रै, नै सानजाब थाम जि, नै सानजाब बा जिब्रै। दहायनिफ्राय बांसिनसो गाज्रि जाबाय माथो। आवरायफिन, जायाखै। बिदा, खोन्थानानै होनांगौब्रा रोङिखौ। आं खोन्थानानै होबा नों माथो साननाय बायदिखौनो रोंनाय नङा। दे मखस्थ' लाफिन। लेखाखौ खेबसे नायो नामा? नाया, गोसो होनानै खोनासं। आं खेबसे बुंनि, आं बुंनायखौ गोसो होनानै खोनासं, बिनि उनाव मखस्थ' बुंनांगोन, नङाबा मेथामेटिक्स मास्टारा मा बुगोनलै? आंसो नोंखौ बुगोन, मिथिबाय? आच्छा दे बिदा, दे नों बुंनानै खिन्थाग्रोदो। खोनासं। नै सानजाब से नै सानजाब नै ब्रै, नै सानजाब थाम द', नै सानजाब ब्रै दाइन, नै सानजाब बा जि, नै सानजाब द' जिनै, नै सानजाब स्नि जिब्रै, नै सानजाब दाइन जिद', नै सानजाब गु जिदाइन, नै सानजाब 9 बिदा, आं जेबो गोसोआव थायासैलै। बिदि बुंबा जाया। माबा आं जेरै बुंनाय बुंफिनबानो जाबाय, नङाबा मोनसिगोनसो नोङो लावथिजों। आदा, एसे लासै बुंबासो आं गोसोआव थागौमोन ना। नोंना जाबाय थायासैलै आदा। नांहरगौ नामालै लावथिखौ? लेखा फरायनाया मा लावथि होनाय होयिसो जालायलायबाय थाखो नोंसोरलाय? एमावाबा बे दाउखा राजाया साननाय बायदिखौनो दासिमबो मोजाङै रोङा। बेखौनो आं मोजाङै गोसो होनानै फोरोंबाय दङमोन आं। मानसियानो गोसो होनानै खोनासङा। नङा माथो आयै, जि थाब फरायो बियो, जेबो तालखौनो मोना। एसे लासै बुंबासो आं मोनथिगोन दा। मानोथो गोसा बुंनानै होयो नोंलाय? एसे लासै बुंनानै होना। आच्छा, बिदिब्ला आंनि फोरोंनाया जायाखै आरो ना दाउखा राजा, बिदिसो बुंनाय जादों नङा होमबा? जल्दि नै सानजाबसिन नै होन माबाय। नै सानजाबसिन नै। जिराया, गसंनानै फराय। माने गसंना फरायबासो थाब गोसोआव थायो। गसंनानै फराय। आयु, गावहालाय माथो जिरायनानै फरायो। आंना एसे बेलेगब्रा आयै, बे मखस्थ'सो लादोंना। मखस्थ' लाबाथाय जेब्लाबो गसंनांगौ। गसंनानै मखस्थ' ला, जल्दि। हांगोमोन दे, मा ओंख्रि संनो नागिरखो दिनैलाय? आयला, बिसोरलाय मा जानानै दं? लेखा फरायनायानो दावराव दावसि सानैजों। आफा, आदाया आंखौ साननाय बायदि मखस्थ' लानाया। गावहा जि थाब फरायो, फात्ताखौनो मोना। माबायदि फरायदों देलाय खोनासंनि आंबो। एमा बेटा देलाय। आफा, आंलाय मानो फरायनांगौ? बेसो दाउखा राजायासो फरायनांगौ। स्कुलनि मास्टारा बेखौसो मखस्थ' लानो हरदों। आच्छा दे, मखस्थ' लालायलायबाय था सानैजों।
आरो हांगोमोनदि न'आव मा मा मैगं दं न' जेबो मैगं गैया लकेल मैगंफोर मोनोबा लानानै फैबानो जाबाय लकेल मैगंफोरखौलाय बहाथो मोननांगौ जाखो दानि जुगावलाय बे आइमोननाव थांनानै लानानै फैलाय आइमोना मालाय मैगं गोथां गायसोदोंनो न'नि बारिनिया जानो जाथ'वाखै आइमोननाव थांनानै लाना फैबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु लानानै फैनि र' आरो नोंसोर मोजाङै गोसो होनानै फराय दै बिमा बिफानि नामखौ एकदमबारे जोंब्लाव होजोबनांगौ नोंसोर मोनथिबाय बेथाफोर आयै बे जोगोनारखौलाय बेसेबां जाबावनोहाय बाबायसां जायै जायै दुम्फाव होननाया नोंनोमोन ना औ आंनोमोन सोरमोनथाय माने आं नोंथांनि इन्टारभिउ लानो फैदों मानि इन्टारभिउहाय आंथ' जेबो खामानि मावाखैहाय इन्टारभिउ लालायलायनाय बुंलाय मानि सायाव इन्टारभिउ लानो फैदों लाब्रा बड्ड निउस चेनेलनि जानानै फैदों आं माने मैयासो जानानै थांनाय बे पाइपजों खि बख'लायनाया बिनि सोमोन्दैनो आं इन्टारभिउ लानो फैदों आयौ बेफोरखौ खि इन्टारभिउ लायोहाय औ दानि जुगनि मानसिफोरा गोदान गोदानखौसो नायनो लुबैयो खोनासंनो लुबैयो दा बेफोरखौ लोब्बा लाखिनानैनो नोंथांखौ आं इन्टारभिउ लानो फैदों अन्नानै नोंथाङा आंनो आधा घन्टानि सम होनो हागोन ना गैया बेफोरखौ खि इन्टारभिउ लायो नामा सोरबा दुखियानि न'खरफोराव थांनानै इन्टारभिउ लाहैथां सोरबाफोर मोजां मोजां खामानि मावनायफोरनि सायाव इन्टारभिउ लाहैथां आरो मा खि गोरा जानायफोरखौनो इन्टारभिउ लायो नामा आं होआ बेफोरबायदि इन्टारभिउ अन्नानै 10 मिनिटनिबाबो इन्टारभिउ होदो नोंथाङा माबायदि फिलिंस मोननाय बेफोरबायदिखौ फोरमायदो आयो माबायदि फिलिंस मोननाय होननानै बुंदोंना मानसिया थैखांना थांनायनि उनावबो गोथै सहनाव सोंगोन नङा होमबा माब्रै थैनाय होननानै आं जेबो इन्टारभिउआ ओंखारलां आरो नोंसोरनो बेफोरबायदि फाल्तु खोथाफोरखौ सोर खोन्थाहरो जोंना पार्सनेल सुलुं दङ आरो जों सुलुंनि मुंफोरखौ खोन्थानो हाया अन्नानै आब'आ 5 मिनिटनिबाबो सम होनो हागोन ना नोंथाङा पाइप सोनानै खि दिहुननाय समाव माब्रै मोननाय हाय आं रागा जोंबाय दै जाद सोंबाय थानाङा आंनाव ओंखारलां बेनिफ्राय नङाबा नैबे जोगोनारखौ नोंनि खर'आवनो खुबैगोन आं मानसि गिलु बालुलाय अके फैबाय दे आं थै माबायदि मानसि आयु बेफोरखौ कि इन्टारभिउ लानो फैयो आरो बे बमब्रमाया निउसल' नांगौ बेनो निउसनि थाखायनो मालाबा गावखौनो बुथारनानै लागोन बियो बेफोरखौ कि सोरबा इन्टारभिउ लानो फैयो थै आयै जावैसो सना मानोथो मैगं लाबोलायनांगौ जाखो जोंहा न'आव बांद्राय जाग्रा मानसि गैयालै बेनिखायनो लानानै फैबाय आं अर्गानिक बुस्थु ना जानांगौ जावैसो लाबोबाय मोजाङानो जाबाय दे हा आइ सोमस्रियालाय माब्रै दं मोजाङैनो दङ दे नै माथो फाग्ला बिजामादैयासो माले आइ बिखुनजो आंनि थाखाय मैगंखौ रेडि खालामनानै दोनदों नामाब्रा ओइ सन्दला ओरै थांबावलै बा मैगंफोरा माथो थाजा जि मोजांखा आइ बिखुनजो आरो बिहावसो मालाय नोंसोर सन्थलानोसो हरनो नागिरदों नामाब्रा नैबे मैगंखौ आंनो थाखाय हरा नामाब्रा ओइ माथा फाग्ला जावलिया बिजामादै आं मिथिखाबाय दे आं मिथिखाबाय सासेखौ माइ गाब सासेखौ जुजाइ खालामदों आरोना नोंसोर सन्थलाखौबा बिराद अनदों आरोना बिजामादै सन्थलाखौबा अननो हायो बिजामादै अमा राजाखौबा अननो हाया आच्छा बेखिनियावनो मोनसे फोस्रावनाय गोबाङानो मिन्थिया सन्थलाजों अमा राजाजों माबायदि सुखे जालायो बेखिनियावनो एक्सप्लेनेसनखौ होनोसै सोमस्रि बिफाजों माने हांग्रिमोनदिनि बिमाजों गुलु गुलु बेनिखायनो जों सानैया सालथे जालाय सालथे जाय बिथांमोना भिडिअखौ डाउनलड दाना खालामनानै नायो बिसोर नुवा दै बेनिखायनो भिडिअफोरखौ एपिसड हिसाबै फारि नायलांनांगौ आरो दे लोगोफोर गोजोननाय थाबाय दानिया फैदोलाय मेन भिडिअआव आच्छा बिखुनजो बिदि खालामनाया जाद्रायासैना नोंसोरना आंखौबो अननांगौब्रा आंनोबो गोथाव मैगं थाइगं हरनांगौ नोंनि फिसाजोखौ आंसो फिसिदों दा लाजिनो रोङा बिहाव बिखुनजोनोबा जेबो होफैनो रोङा लांनोब्ला दों फैथारदों आयला मा होननाय जाखो बेलाय हा माथो दिनैसिम बिजामादैनि जेबो मोनजायाखै माथो माबा मोनसे नांगौबाल' बिहाव बिखुनजोनिफ्राय लानानै थांग्रा मालाबा बिहाव बिखुनजोनोबो होफैनांगौ हिनजावनि बिमा बिफानोबो होफैनांगौ बेफोरखौ जेबो गियान गैया खालि हिनजावनि बिमा बिफानिफ्रायल' बुस्थु लाबोगौबा नेनानै थागोन हिनजावफोरा जुदि बिमा बिफानि न'आव फैयोब्ला आयला बिदि होनथारबाय आरो नों हा माथो हनै बिजामादै सन्थलानिफ्राय सोलों बेहा मालाय बिहाव बिखुनजोनो मैगं थाइगं होफैदों नों आरो लांनोसो फैदों अयला बिदिसो होमबा हा सन्थला नङाबा माथोब्रा आं होफैदोंसो आं लांनो फैयाखैथ' आं होफैनोसो फैदों थोद बिखुनजो मानो बिदिब्रा नोंलाय दहायनो खोन्थाखानांगौ ना गावहानो फैग्रोमोना हाजोनिफ्राय दै बोहैख्लायनाय बायदि राव जेबो बुंनोनो होआखै दा माबा दहायनिफ्राय मानो खोन्थायाखै जालायबावबाय देलै आइ बिखुनजो दे एबारनिफ्राय फैबा माबा मोनसे होफैसिगोनब्रा आं आइ फामे ओजों फैथ'लाय हा बेवाइसो थफियालाय माबायदि दङ बेबो मोजाङैनो साहा फुदुंगासिनो दङ खोमा मानो लिंहरदोंमोन आयै थांलाय बै माइहुं खनायाव गय मनासे दोनदों आं बेखौ नोंगुमै सन्थलानो होफै जागोन दे आयै आरो आंनोलाय
नैबे नोंगौ बे अमा राजानो बानलु राजाया बे बानलु बमब्रमा गोसाया बेखौ लानानै होफै थाइसेल' दे आइला बानलु राजासो बाव आरो बिनि सायाव थाइसेल' माइसे रागा जोंथारखोब्रा बिखुनजो नोंलाय आंखौलाय आरो बिबनां फामे पदम बिबार बायदि गावदांदांथार माथो महरा सोरबाफोर बिजामादै नायदोंना नायाखै जिरायथ'दोहाय गुमै आं गय खावनानै लाना फैनि जागोन दे गोथाव खावनानै लानानै फैबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजो नोंसाजो फामियाबो सिख्ला देरबायना मालाथो सैमा अरलाय होगोन सम जाथ'वाखै र' सम जाबा सैमा अरलाय होगोन दे सानै हयै हाबाफोरखौ मोजां होबानो जाबाय दै आं हले बोरैबा बोरैबासो नुदों मा नुखो नोंलाय माने बोरैबा बोरैबि आरो नंगौना नङाब्ला नों जानला मानला बुंथारोलै ओइ सन्थला मा आंखौ नंगाय सानलायबाय नामा नोंबो बिखुनजोनि अननाय मोननायखाय खरा देरदों नामालाय सन्थला गसाय बिदि नङालै बिखुनजोनो मैगं थाइगं होफैफ्लि मा बे न'खरनि बिजामादै मोजां जानो सानदों नामाब्रा बिदि नङालै होमबालाय माथो आं जेबो सानलु सानला सानालै आं साला सिदासो मिथिबायना आं फोथाया माथो नोंखौ जुमाय फाग्ला मानसिखौ आं जौ फाग्ला जानो हागौ मदारु जानो हागौ थेवबो आं जौनि थाखाय रावखौबो फुस्लाया मिथिबायना रावजोंबो मोजां जानो होननानै आं फाव फान्दाया आं जौ लोंबाबो फाग्ला सिख्ला नङा मिथिबाय आं मानसिया गुफुरखा गोसोआबो गुफुर मानसियाबो गुफुर आं मालाबाबो फाग्ला सिख्ला जाया आरो आंनि गोसोआबो मैला नङा मिथिबायना बिराद साफा बेनिखायनो आंखौ जानला मानला दाहोनखा मिथिबाय मा दादागिरि देखायदों नामा नों मा सानै सान नाथाय आं बिहाव बिखुनजोनि एक्सट्रा अननाय लुबैनानै आं जेबो खुसियाखै मिथिबायना आंजों थोंबा थों नङाबा बाथों